गिबियावनो आरो फिन दिनैनि बे बुब्लियाव बयनिसिमबो नायगिरिफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय गोजोननाय आरो हामलायनायखौ जासिग्रोदों आरो दिनैनि बे एपिसोडआव बयखौबो बरायनानै लादों आरो लोगोसे जोंजों आगोलनिफ्रायनो क'अपारेट खालामनाय हेफाजाब खालामनाय मानगोनां रिटायार्ड रेभारेन्ड कमल सिंह लाहारी सारखौबो बे स्टुडिअ आरो बरायनानै लाबावबाय सारखौ गोजोनथों। जोङो दानो बे खोन्दोबाव जों माखासे खोथा आरो मिथिनो मोनबावगोन मिथिनो जों हास्थायगोन। जोङो आगोलनि एपिसोडआव मोनदोंमोन जे ख्रिस्टियान जाखांनायनि उनावहाय सेकुलार एडुकेशनखौ मास्टार डिग्री फोजोबनानै दा थिय'ल'जि फरायनो थांबाय। दा थिय'ल'जि फरायखांनानै बबे समाव सासे माने ख्रिस्ट'नि दौरि मावग्रा माने इसोरनि हाबा मावग्रा दौरि हिसाबै बबे समाव फसंजाखो फुनजाखो एबा अर्डिनेशन खालामजाखो बेखौ एसे मिथिनो लुबैदों। हामबाय आङो थिय'ल'जिखौ 1985 आव जोबदों आरो 1985 आवनो उदालगुरि सार्केला आंखौ फुल टाइम वार्कार हिसाबै आंखौ एपइन्टमेन्ट होदों आरो फुल टाइम वार्कार हिसाबै आं मावै 1986 नि 16 फेब्रुवारि सनाजुलि मण्डलियाव उदालगुरि सार्केलनि थिरांथा खालामनाय बादिनो आंखौ दौरि अर्डिनेशन होदों। 1986 नि 16 फेब्रुवारि सनाजुलि मण्डलियाव आरो जायनोखि आंखौ अर्डेन खालामदों बियो हिजन बसुमतारी बिथाङा बे समाव आर्च डिकनमोन डेपुटि बिशप बिथाङा आंखौ अर्डेन खालामदों। आंजों लोगोसे डिकन हिसाबै इसाहाक नार्जारिखौबो उदालगुरि सार्केलनि डिकन हिसाबै अर्डेन खालामफादों आरो आङो बे दिननिफ्रायनो ख्रिस्ट'नि मिनिस्ट्रियाव आङो हाबबाय आरो आङो उदालगुरि सार्केला बे समाव गहपुराबो लोगोसे खामोन नाथाय 1990 आव गहपुर हालाङा एसे गोजान कमिउनिकेशन खालामनायाव थांलाय फैलाय खालामनाय एसे उसुबिदा जानायाव गहपुर एरियानि जोंनि एनएलसी मण्डलिफोरा सार्केल नांगौ होननानै दाबि दिखांदों आरो बेखौ जोंनि उदालगुरि सार्केला मोजांथार बिजिरनानै उनाव बे 1990 आवनो सार्केल गहपुर सार्केलखौ जाथोंसै होननानै बुंदों आरो बङाइगाव डायसिसआ बेखौ रिकमेन्ड खालामनानै गहपुर सार्केल होदों आरो बे समावनो आंखौ उदालगुरि सार्केल कमिटिया गोदान सार्केल जानायलाय जोंनि सार्केलाव सानै पास्टर दङ सासे पास्टर ओजोंहाय गहपुराव थांथोंसै सासे पास्टर बे उदालगुरि सार्केलखौ सामलायथोंसै बेदि बुंलायनानै थिग खालामलायनानै आंखौ उदालगुरि सार्केलाव सार्केल पास्टर हिसाबै दैथायहरदों आरो बे दिननिफ्रायनो आङो गोदान सार्केलखौ आङो गहपुर सार्केलखौ सार्केल पास्टर हिसाबै आङो दैदेनहैदों। अदेबानि सारा जोंनि सार्केलाव 5 बोसोर मा होनो सासे दौरि हिसाबै खामानि मावनो मोनग्रोदों। बेनिफ्राय 1990 निफ्राय गहपुर सार्केलाव रेभारेन्ड हिसाबै खामानि मावदों। आচ্ছা गहपुराव मावनाय समाव मा मावमोनथाय मा हार्डशिप्स अभिगताफोर मोगा-मोगि जानो गोनां जादों बेखौ एसे फोरमायगोन नामा सारा? गहपुर एरियाया बे समाव जोबोद बेकवार्डमोन लामाफ्रा एकदम मोजां नंथारामोन हादान जायगामोन आरो मानसिफोरनि
बा मण्डलिफोरनि अबस्था जोबोद गरिबथारमोन पास्टरखौ दोननोनो न'फोरा मोजां न'फोरानो गैजायामोन आरो बिदिनो फालेङाव उन्दुनांगौआथ' गोजाननि खोथा ओरैनो दं औवानि बैसां बानायनाय बेबायदियावनो फुथुयोमोन उन्दुनो गोनां जायोमोन आरो सियार टेबोलथ' गैयामोनानो ओरैनो थांबाय बायोब्ला उवालखौ बनानै सियारखौनानै जिरायनो होयोमोन उवालाव बेबायदि अबस्थामोन आरो आं बेबायदि मोनहैदों आरो सेन्देलखौथ' नोङो बाहायजाला दैज्लां बोथोराव सेन्देलखौ नोङो खुनानै दोनबोखा बेनिफ्राय बिदिनो नोङो मण्डलि थांनो गोनां जायो आरो आं साइकेल बाहायोमोन उदालगुरिनिफ्राय साइकेल थाङो उदालगुरिनिफ्रायथ' नङा ओजों गहपुराव आरो आङो जेब्लानाखि गहपुर सार्केलनि पास्टर जायो बे समाव आङो साइकेलजोंनो हान्था मेला खालामोमोन आरो बे उदालगुरि समाव उदालगुरि सार्केलै पास्टर मावनो थांब्लाबो एखे अबस्थायनोखा जोबोद मा बुंबावनो रांखान्थियाव जोबोद बयबो रांखान्थियाव एकदम बेकवार्डथारमोन जानो लोंनोनो गैयामोन जोबोद गाज्रि अबस्थामोन आरो गहपुर सार्केलाव बे समाव 6था मण्डलिल'मोन 6था मण्डलिया दा बारायै गोबां मण्डलि जाबाय किन्तु 6था मण्डलियैनो बिसोर सार्केलखौ लांदों आरो बेबायदि आङो फाउन्डार पास्टर हिसाबै गोबांथार खस्थ' लानानै बे सार्केलखौ लुखांहैनो गोनां जादों आरो सारनि मावनाय समाव बे समावहाय दौरि जानानै गहपुर सार्केलाव सार्भिस होबाय थानाय समावहाय गोदान फोथायारिफोर सारा गावनि आखाइजों मा होनो बाप्तिस्मा होनो मोननायफोर दङमोन नामा गोबां नङाब्लाबो गोदान अबस्थायै गुबुन फोथायारिफोर खृष्टान जानायखौ आङो बाप्तिस्मा होनो मोनदों आरो बिदिनो एसे न'खरफोरा मण्डलिफोरा लासै बारायलाङै गिदिर मण्डलिफोर जाहैदों आरो बे गहपुर सार्केला सिगांथ' 6थाल'मोन दाथ' बाङै बहुद बुरजा जालांबाय आरो आंनि दिनावनो जेनेबा आङो बुंनो थाङो जयपुर हलंगि ककिला सेरफांगुरि धोरोमपुर मिलनपुर नैबायदिमोन आरो बेखिनिमोन दाथ' गोबां जाबाय दा हनै राजगड़नो हनै खराइगुरि बेथेल चार्चनो सा सनापुर खोला सनापुर आरो बिदिनो मैनागुरि बेबायदि गोदान मण्डलि दा एरलांबाय आरो गिदिर जालांबाय दा आरो दा सिगां सार्केल गायसनजेननायाव सार्केल अफिसा धोरोमपुरावमोन दा हा बायनानै राजगड़आव दा मोजां अबस्थायाव सार्केल अफिसा लुखांजाबाय अच्छा सारा 19 बेसेबांमोन अर्डिनेशन जानाया 86 नि 16 फेब्रुवारि अच्छा बे जाहैबाय अर्डिनेशन बेनि रिटायारमेन्ट आजिरा मोननाया बबे समाव जानायमोन सारा 2017 गहपुरावनो जादोंमोन गहपुरावनो जादों बोसोरसे एक्सटेनसन होदों आं कमप्लिटलि जिरायनाया 18निफ्राय जिरायबाय 18 आं जिरायदों दायो सारा जिरायबाय एबा आजिरा मोनबाय दा पास्टरेल मिनिस्ट्रि गैथ'वाब्लाबो माबाफोर इसोरनि हाबा मावनानै दङ नामा इंगेज जानानै दङ नामा मा रोखोमै दङ बेखौ एसे फोरमायगोन नामा आङो बेबायदि रेगुलार मिनिस्ट्रिथ' आंहा गैला अब्लाबो आङो बिदिनो मानसिफ्रा बिदिनो हांख्रायो आलासि हिसाबै बिदिनो अरुणाचलावबो थांगासिनो आरो गहपुरावबो थाङो
आरो बिदिनो जोंनि लकेल बिदिनो सार्केल जोंनि उदालगुरि सार्केलावबो आङो बिदिनो मन्दिरफोराव बिदिनो आलासि हांख्राय जायोब्ला आं थाङो बेबायदि इसोरनि मिनिस्ट्रिया बिदिनो जागासिनो दं आरो पार्मानेन्टलि आंहा दामोनबो बिदि मिनिस्ट्रि गैथ'वा जोबोद जोबोद साबायखर सार दिनैबो आरोबाव गोबां खोथा जों मिथिनो मोनबाय जे सारा मा होनो इसोरनि रायजोआव सासे दौरि हिसाबै गोबां खस्थ' लानानै हामा हाथा गोजान जायगायाव थांनानै जेरैबायदि बै समनिफ्रायनो खांबोबाय फेदेरबोबाय मण्डलिफोरखौ दैखोबोबाय बिनि जिनिखि बख्रा बान्था बेखौ इसोरा सारनो होगोन जों आसा फारिदों आरो नोंथांनि मावबोनाय बे फिथाइयानो दिनैहाय गहपुराव गोबां मा होनो नुजानो मोन्दों आरो गोबां दिनै एरदों आरो बे एरलांबाय थागोन होननानै आसा फारिनानै दिनैनि बे खोन्दोबखौ बेसेयावनो दोनथ'नो गोसो जाबाय।